खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया अस्ट्रेलियायाव हेलिकप्टार गोग्लैनानै 4 मिलिटारिफोरा जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला अस्ट्रेलियानि मिलिटारिफोरा इउएसनि मिलिटारिफोरजों एक्सारसाइज खालामनाय समावनो दा अस्ट्रेलियान डिफेन्स फर्स MRH-90 टाइफान मुंनि हेलिकप्टारा नर्थ इस्टार्न रायजोनि कुइन्सलेन्ड दैमायाव गोग्लैहैनानै बे दुखुनांथाव जाथाया मैया सुक्रुबारनि 10:30 रिंगायाव जादोंमोन होनना अस्ट्रेलियानि डिफेन्स मिनिस्टार रिचार्ड मार्लेसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। आसाम सरकारा गुबुन रायजोनिफ्राय B.Ed आरो D.Led डिग्री लानानै फैग्रा सुबुंफोरखौ नायबिजिरसिगोन होनना मिथिनो मोन्दों आरो गुबुन रायजोनिफ्राय B.Ed आरो D.Led लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनायफ्रा साख्रि बायनो हागौ आरो टेट पास जादोंब्लाबो फोरोंगिरिनि साख्रि मोननायनिफ्राय गोजानाव थानांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मणिपुरनि सानै आइजोखौ लं-थं खालामना हानजा सुरनायखौ नायबिजिरनो थाखाय मणिपुर पुलिस बिफाना CBIखौ नायबिजिरनो खावलायनाय बादि CBIआबो बे गसर होनायखौ नाजावना लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे मणिपुरनि मुगैथाव जाथाया मे दाननि 4 अक्ट'आव जादोंमोन आरो बियो मुलुगनां जेरावबो गोसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै फुङाव सा लखिमपुराव सासे लाइमोन सेंग्रानि गोथै देहा बोखांनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। थैनाय लाइमोन सेंग्रानि मुंखौ प्रणब सइकिया होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय मोनानि 11:50आव खर'आव गोब्राब जखम जानाय थासारियाव गामिनि मानसिफोरा बोखांनो मोन्दों आरो हस्पिटालाव लांनाय समावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला प्रणब सइकिया मुंनि बे लाइमोन सेंग्राया माखासे बोरमा सिखावफोरखौ हारसिङै होसोलांदोंमोन, नाथाय सिखावफोरा ज' जानानै बे लाइमोन सेंग्राखौ खर'आव बुनानै गालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे लाइमोना गोब्राब जखम जाना थानाय समाव रायजोफोरा बोरमा सिखावफोरनि गंसे बाइकखौ मोनफादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।